Tubo, Chili Hao, Baniani Beachebo, Te Snam Hor Snam Mongi Bishikli, Chili Hari Bardo, Habasar Nairo Babi, or Shwakat, Taklini, or Bishibo, or Shwakat Bagi Saisaka, Borom Granti, Hema Malini, Deborah, Borom Granti, Koinai, Daksho, Kennedy, Bagi, Bharat Chandra, Belbari Jiradia, West Rani, Borom Granti, Hema Malini, Deborah. All Borom Granti, no Bohaino High, Sokat Yafanani Bagi, Au Sanai, Jotono Klumung Yapari, Tini 26 तारीख जनवरी इंखा तिनी 19 या 20 तारीख जनवरी इंखा मियावो 19 तारीख जनवरी को परकते आगरतला रवीन्द्र भवन 1 नং हलो ट्राइबल रिसर्च ते कल्चरल इंस्टीट्यूट नि लुआ जिमा बाय त्रिपुरा हापांगनि बखाक्तै आनो बकाइसा सका दिखा कक बरक ऑडियो वीडियो मीडिया अब फिल्म खाइमा लाइन नि न आबोनि काइसा सकात मांखा मियाव आं बेलाय खाथुं खाजां जाखा त्रिपुरा स्टेट गवर्नमेंट न आं बेलाय खानो खाकाहम याफारका आं आजागानि सकात मामान बागै ओंखाय तै ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार बरम गनां विकास देब्रमान आं बेलायखायनो मलुआ जिमान बागै खाकाहम याफारो ते जत ट्राइबल रिसर्च नि जे तांफां अक्रा रग्न बरग्न जतन आं खाकाहम याफारो ओंखाय म एवार्ड मा माने आं बेलाय खाथुं खाजानांखा गोबां मा न रिजाखा एवार्ड मियाव जे साइना तामना करं रसामं करं सुई करं बरक न मियाव सका दिखा ओंखाय तैताम कक सानाय असतैनो आनि एवार्ड मामानि फनगाना तिक म ककब्रक टकेनि ककब्रक टके कल्चर नि खलाइमानि तै आगिनि चिनि जे कमाजा कुथु खाथि काम बुटुवा रांगिया जांगिया होनो आपनो माइंकुफोरनि चामरि अम्पा तै आं खलाइगा दुंगु रायसक्सा ओंखाय दयानो मसासामानि गोबां मा कल्चर नि खलाइगा फिल्म आनि जतय फिल्म ताबु रानिं मै आखबाय 16 ता अंखा गा आं तेबो खलाइना बागै चाइटकनाय आं ककब्रक बिजाब बसुयो अब आं तेबो चाइटकनाय ताबु सैनान बागै ओंखाय जतननो खाका हम याफारै आं बेलाय तिनि खाथुं खाजानि बिसिंतै आं जतनन ताइसा तिनि त्रिपुरा हास्तिनि लोगरकनो खाका हम याफार सरब सा नुखुं खुंसिलि सिसिं साक्तैनो आबार कर्मनो नुगुइरि खाबले